चिरांनि सान्थिपुर गोथार बाथौ फैलामाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मन्त्रि अशोक सिंघाल बिथांमोना दावबायफैदों। दिनै सान्थिपुराव जोंनि बिसायख'थिनि मेल लादों। बेजों लोगोसे बे गामियाव रायजो राजाफ्रा बे थानसालिखौ नायजानो लुबैदोंमोन। दा बे हिसाबै आं फैदों। जोबोद मोजाङैनो बिथांमोना डिसिप्लिनाव लाखिदों। मोजाङै खौसेयै बिथांमोना बेवहाय धोरोमनि हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङ। आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना आगोलावनो बुंदोंमोन बेवहाय बाउन्डारि वाल नांगौ होननानै बेखौनो बुंग्रोदों। बिनि उनाव बायदिसिना खामानि मावगोन। दा बाउन्डारि वालखौ गोबां बाउन्डारि वाल अलरेडि सेंसन जाखानाय दङ। बिथांमोननियाबो दङ। बिथांमोना लासैनो बेखौ मावनानै लानो हागोन आरो आङो मोजां मोन्दों। जोंनि जि धोरोमनि दैदेनगिरि बिथाङा बुंदों जे लेखा फरायनायनि बाथ्रा, मोजां थासारिनि बाथ्रा, बे गासैखौबो बिथाङा बुंदों। गामियाव डिसिप्लिन लाबोनायनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बेबायदि जुदि बयबो धोरोम आफादफ्रा खौसे जानानै एबा गावबा गावनि लेभेलावबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो, डिसिप्लिन खालामनो, माखासे जौ एबा बायदि थासारिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावोब्ला जोबोद मोजां जागोन। आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावो।